हाबालानोसै साख्रि गोनां सिख्लाखौसो गोसथोनोसै धोन सम्पति हरफानायखौसो हाबा लानोसै जारला दंसै रायजो जानांगौआ नङाब्ला बे जोनोमा दिगदार दंसै संसार जानांगौआ नङाब्ला बे जोनोमा साख्रि गोनां सिख्लाखौसो गोसथोनोसै धोन सम्पति हरफानायखौसो हाबा लानोसै BTC office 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 BTC office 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 नागिरबाय आं स्किम साख्रि गैया गैया मोननो थाङा स्किम साख्रि गैयालै गैया मोननो थाङा स्किम साख्रि साख्रि गोनां सिख्लाखौसो गोसथोनोसै धोन सम्पति हरफानायखौसो हाबा लानोसै मावनानै जानोबो उदाय रोंला हाल खदालावबो आंलाय थाङा गैया गैया बिजनेस मावनोबोसो आखायाव रांनि थफ्ला गैयालै गैया बिजनेस मावनोबोसो आखायाव रांनि थफ्ला साख्रि गोनां सिख्लाखौसो गोसथोनोसै धोन सम्पति हरफानायखौसो हाबा लानोसै जारला दंसै रायजो जानांगौआ नङाब्ला बे जोनोमा दिगदार दंसै संसार जानांगौआ नङाब्ला बे जोनोमा साख्रि गोनां सिख्लाखौसो गोसथोनोसै धोन सम्पति हरफानायखौसो हाबा लानोसै